हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय नोंथांमोनहा नुगासिनो दङमोन जिहेतु क्लास 10 नि थाखाय ससियेल साइन्स पार्टनिफ्राय मोनफ्रोमबो चेप्टारनि मोनफा मोनफा अबजेक्टिव टाइप माल्टिपल चॉइस टाइप कुइसनफोर बहनना होगासिनो मोनफ्रोमबो चेप्टारनिफ्राय थिग बेबायदिनो क्लास 9 नियाबो जिहेतु सिलेबासाव फैदों दा एबा सिलेबासनि सार्टआव दं बेखौ नोंथांमोननो लोगोसे लाबोदों क्लास 9 नि बे जागोन आरो बेयो फार्स्ट भिडिअ बेयो क्लास 9 नि हिस्ट्रि पार्टनि चेप्टार 1 निफ्राय अबजेक्टिव टाइप बहनदों मोर देन 60 कुइसनफोर दङ आरो बेजों लोगोसे बेयाव एन्सारबो होनाय दङ आरो बेजों लोगोसे बिनि मोनफ्रोमबो क्लास 9 नि गासैबो ससियेल साइन्सनि पार्ट मोनफ्रोमनिबो आरो मोनफ्रोमबो चेप्टारनिबो कुइसन मोनगोन टेक्सुअल कुइसननिबो एन्सार मोनगोन नट पिडिएफ फाइल बेखौ नोंथांमोना मोनगोन आरो बेजों लोगोसे बिनि सिगाङाव गुबुन गुबुन क्लास 9 नि क्लास लाखानाय दं बेफोरखौ डिसक्रिप्सनाव लिंक मोनगोन दा बेयाव गोबाव जागोन फरायनानै खिन्थायोबा नाथाय बिनि सिगां नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों बे जाहैबाय क्लास 9 नि ससियेल साइन्स बड' मिडियामनि हिस्ट्रि पार्टनिफ्राय चेप्टार 1 माल्टिपल चॉइस नङाबा एमसिकिउ जागोन बेनिफ्राय आरो बेजों लोगोसे बेखौ फोसावनानै होदों नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों नोंथांमोना नुदों दा बेयाव फार्स्ट चेप्टारनि हिस्ट्रिनि बेखौ नोंथांमोनहा नैबे फार्स्टनिफ्राय नायलांबानो नुगोन आरो बेनिफ्राय थांनानै नैबे पेज मोनसेया जोबनायनिफ्राय थारमाने नैबेनि खिनिनिफ्राय नोंथांमोना बेखौ बोखोफिननांगोन बोखोफिननानै नैबे पेज मोनसेयाव नैबेसिम फैगोन जिहेतु कुइसना ससे जनानै दं बिथिंजाय बेखायनो आद्राया नैबेथिं दंफैयो राइट साइडथिंजाय बिथिंजाय बेनिफ्राय ओरैजाय जोबजासिम फरायलांखांनायनि उनाव पेज 2 मोनगोन नैबे पेज 2 निफ्राय आलादा कुइसन बेबो एखे रोखोमनि बेयो ओरैजाय सिदा थांग्रोगोन थांखांनायनि उनावहाय लास्टनिफ्राय फैफिननानै नैबेनिफ्राय फैफिनगोन आरो नैबे पेज 2 नि राइट साइडनिफ्राय फैफिनगोन जेरै निउस पेपारखौ जों फरायो एखे रोखोम सेमैनो दा बेखौबो मोनगोन दा बिनि मोनसेबो कुइसन बेनिफ्राय बेखौ फरायोबा मोनसेबो कुइसन बिजाबनिफ्राय अबजेक्टिभ टाइप एबा से नाम्बारनि नागिरनांनो दरखार गैया गासिखौबो मोनजोबखागोन बेनि पिडिएफ फाइल डिसक्रिप्सनाव लिंक मोनगोन बेजों थांनानै डाउनलड खालाम नङाबा नट खालामनानै ला स्क्रिनशट खालामनानै ला गुबुन गुबुन भिडिअफोर एबा गुबुन गुबुन चेप्टारफोरनिखौबो मोनगोन गासिखौबो मोनजोबगोन नेनानै था होमब्ला बेखिनि एसेनोसै शेयार खालामना हो गुबुनफोरनो जाहाथे बयबो मोननो हानाय जायो आरो आन्दायनानै थानो नाङा जाहाथे क्लास 10 निबो मोनगोन क्लास 6 निफ्रायनो मोनगोन गासिखौबो नोंथांमोना नायबाय था मोनलांगोन डिसक्रिप्सनावल' खेबसे हाबबानो जाबाय गोजोन्थों।